हेल' लोगोफोर, आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आंनि तुफान दैमारि इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोबाय। दिनै आं भिडिअ खालामिया सप्तानैयानो जाबायमोन। दिनैसो गोबावनि उनाव नोंथांमोननो भिडिअ देखायनो लाबाय आङो। नोंथांमोना आंनि रायलायनाय मानायखौ गाज्रि दामोन। मानसिया एसे फेस्ला दब, रायलायनाय मानायाव थाबथा थुबथा जायो, नांथा नुंथानो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलां। बिदिबा दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चल्लो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलां। दिनै आं मा मावनाय जायो, मा खालामनाय जायो। नै जोंहा दिनै आलासि फैयोनो। दाउ बुथारना दोनदों, सावाखै। दा आइया हाथायाव थांग्रोदों बेदर लायबावनो। दा बेदर लाबोनानै फैखांबा सावगोननो। रुमबो साफा खालामनांगौ। हाय आंनि रुमा जि लेथ्रा जानानै दं नै। हानि न'सो, हानि न'खायनो लेथ्रा जायो। नै बेयाव मा दङ नै, लेथ्रायानो तामाम बुरजाखा। हाय रे, नै मा खि बियो? बे एन्जर सिखानि खि बियो, एन्जर सिखानि खि। बेखौनो आं दा एसे झारु लागायनांसिगोन, झारु। आन्दार मान्दार आंनि न'आलाय। इफोरावबो बेंफोरलि दंलाजोबो हनै। ओइ नै बेफोरखौनो बुस्रांनांसिगोन आङो। बेखौ माबाखांबाथाय दैजों आरो एसे सुनांसिगोन। बे हासिबजोंनो होहैनोसै आङो। दिन रात सनम झाड़ू लगाई काना है, झाड़ू लगाई काना। एमान लेथ्राहाय। आंनि न'आ बेसे लेथ्रा जायो। इसे प्यासे किसी को एमान लेथ्रा जायो नालाय। फांखायाबो जि लेथ्रा। न'खौबो जारिनांगौ।
जों सुवा जानायनि नाया गलाजोबो बेखौबो बैयासो गना फैबावबायलै फिसाया गुफुर गुफा जोङो बेबो गरग'सो जालांबाय बेरेसिंसो लायनांसिगोन खोमा गोलैनाङा लाफैलायजोबथारनोसै आं बे आंनि गोबाय बेराखौ केलेन्डारखौबो एसे जारिनांगौ फांखायाथ' बहुद लेथ्रा मा दङ हे दहरम गाहायाव दंबावोसो माबोरै मोनहानांगौसै बेखौलै तामाम लेथ्रा जाबाय आयु गोजौनिखौ बुस्रिखांबाय दा गाहायनि बाहागो दंलाय गोजौआव मोफौ गाहाय हायाव बाहागो होननाय जाबाय हे लेथ्राया मानसियानो नायजाला मेंख्लं मेंब्रां जाबाय झारु दाना हानिफ्राय सिबनोसैलाय हानि न'बाथाय जायालै लेथ्रा जाबाय थायो थाबनो हाय हाद्रि गुफुंनायदों बिथायालाय बोरै फाखा जाखो इन्जुरालाय बोरै हा जाखो न'आलाय मालानि समाव इथा जाबनो हाबावगोन जानांगौ जाखो मालानि समाव इथानि न' लुनो हाबावगोन फाक्कानि न' लुनो हाबावगोन दङ फाक्कानि न' लुनांगौआ सिमाङानो नुवाखै फाक्कानि न' लुनांगौ बेसेबा गोजान बोरायबाबो लुनो हानाय नङादां आं बोरायनानै थांबाबो लुनो हानाय नङा खोमालै बेलाय मा बुस्थु बेखौबो एसे बोथ्रोदनांसिगोनलायनो
जार lagi रानथाबजोबनानै थानाय सम थादोंमोन जार lagi बे एन्जर माखासेयाबो बेसे खिया दंफैयो ओरैनो खियो ओरैनो फोसाबो ओरैनो खियो ओरैनो फोसाबो माजों खारहोनो हागोन बे एन्जर फिसाखौ सिबखांदोलाय आरो दैजों सुदोलाय डाबल डाबल खामानिलै आरो माबा रानथाबना दंलायो फोरा लोगोफोर नुवा बिदि जायो एमान लेथ्रा फाग्लाखा नुवा बिदि जायालै नै लोगोफोर दाखोरानो जि बुरजा ओंखारबाय जारला गैयिसोलै आंना न'आनो एसां लेथ्रा जायो नालै जाबा मालाय उइ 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 थाखुमालायबावदों बे दाखोरा उइ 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 खौबो एल' एला लांजोबगोन आं गासिखौबो दाखोर बारिनि दाखोराव ज्राव नोंखौ दाखोर दाखोर बारिनि दाखोराव ज्राव हे दहर' एफा बुरजा सेरसे जासिगोनदां दाखोरानो सेरसे जासिगोन बिदि जायो नालै दाखोरा आरो थाखोसे सुदोलाय दैजों बिथाखौ पाइप थानायमोनबा मटरजों सारनो हागौमोन दै मेचिनजों पाइपआनो मोनहाया आइया बिथिं बाजारनिफ्राय मोनफैबाय मा लाबोखो देखायनोसै आं नोंसोरनो लाबो सामब्राम पियाज बिलाइ सामब्राम बिलाइ ना पियाज बिलाइ मटर ओमफ्रायो बिलाहि दालि बानलु नै जालुग्रा लाबोदों बैग्रि धुनिया अल बेदर बेलाय मा बुस्थु बियो हाइजें जानायनि थाव दे ओमफ्राय नै आलु नैबे बेदर बेयो थाथ'थोंसै मोनायावनो
सियाराबो लेथ्रा नुलायोसो माथो। मेंगुलायबाय लोगोफोर आरो दंबावोलाय हनै दैजों सुबावनांगौ जारलासोलै। दै लाबाय सुनोसैलाय। ओंखाम उखैनाया हाथारला लोगोफोर सेबथा लेबथा जाबाय। नै बैग्रिखौनो जाना लानोसै आं। आलासिफ्राबो मोनफैबाय। आलासिफ्राबो मोनफैबाय हनै जोंना। भिडिअ खालामदों। ओमफ्राय कुमारि मोना फैगोननो। अबे मन्दिर? माबायाव शिबरात्रि फुजायाव। प्रसाद लाबोनानै माबिलाय? थास' प्रसाद लाबोनानै फुजा होखांनानै फैगोन। फुजा हाबदोंमोन जोंहा आरो दा। साहा माबा साहा हैदों। एसे बावबाय। बैग्रि जाबाय माबा दैसो गांलाबायबाय। दहायनो सफैखांसिगौमोन आङो आला थाबखौनो सफैया। जोंनि आदार होब्बाय लोगोफोरजों आंना होबाय आंना। बोलो हो। दांबाय आंना हासिबजोंनो नै ज्राव बाज्राव। ज्राव बाज्राव हासिबजों बुज्रावबाय आं। साब सिखोन खालामखांबाय आं लोगोफोर। गाबोननि दिनावसो थांसै आं। दिनै थाथ'ला आरो गोबां खामानि दंबावो मावनांगौ। सुखांजोब्बाय आङो लोगोफोर। गोजौखौबो बुस्रिखांबाय हाद्रि सिबबाय दैजों होबाय सुनाया। देलाय मोसालाय देलाय मोसादे मोसालाय। मा जादों? बुट मैया फुजा होगोनदाखौनो जादों आरो बिसोरो। बयहाबो थोद होनलायलायो। मा जादोंलै? थालिर जादों।
बिथिं मैगं सायगासिनो हनै बिथिं बुरजादों नै बिथिं हनै मैया फुजा होगोन दा न'आव प्रसाद आग्लायनाय बेखौनो जादों मादैया बैथिंलाय मा खालामदों दाउ सावदों दाउ दै फुदुंदों दाउ गां फुनो दाउ गां फुनो दै फुदुंदों नुवाखै ना मा दुंहांबाय नै मादैया दाउ गां फुदों सासेयाव दरसे आलासियानो खामानि मावफैनांबाय नै फारसेथिं ओंखाम जानगासिनो नै जोंना गेसआ देन्जार गुर गुर जोंखायो हानि गेस हानिफ्राय ओंखारनाय गेस जोंना ओंखारनाय गेसआ सिंनिफ्राय ओंखारनाय नामा हानिफ्राय ओंखारनाय गेसनि आसोल गेसखौ बायनो हायासै हानि गेस जाबाय गेस मेनखौ बायनो हायासै आसोलखौ हायासै हानि गेसावसो होबाय फारसेथिं मैगं सायगासिनो आइया मटर अल बेदर माजों होगोन अमा बेदर आरो बयलारजों फान्थाव बिलाथि फाजा बयलारजों फान्थाव बिलाथि ओमफ्राय दाउजों सबाय ओरै दालि खाथा साय माबाग्रा माबा अरानो रोमै गेस हानिफ्राय ओंखारनाय गेसआ अरिजिनेल गेसखौ बायनो हाया नालाय दामाबो जाखावबाय 1100 लायोदां नोगोद दाम बापारि बायनो हायालां बिदिखौ ओरैनो दुखियाखा बायना लाबानो जायो गोबावजों खनसे हास्लाबायाबा साहा फुदुंबायनो नंनायाथ' नंगौ हास्लाबाना मालाबा सम मोनसे हास्लाबथारा आरो गोबाव लायो बननिया आरो हांगारबो नांजोबो हास्लाबा हांगार मानजिनायाव थांग'लायो टाइमफ्रा बारग'लायो आंबो माबायाखै बाहायानो बांसिनानो अरावबो सङा हास्लाबाबाल'सो गेसाव होयो बेदर गोदागासिनो बिथिंजाय मा अमा बेदर हाफ्लेबावदों गिदिरखाय बैथिंजाय दाउ नै आरो बिथिंजाय माबा सबायसो नामासो रुदों सबाय हानि सबाय लांख्रां फांख्रां दाखोरबारियाव जोंना न'आ दाखोरबारिसो दाखोरबारि नै फैबावबाय सियारानो दंखायो माथो बाहेराव मादैनि बिजामादै ओइ फिसाजो ओइ बिनानाव जायो आं बै नाय मा बुस्थु बियो अमा अल आलु मटर भाजि बानलु बाथोन देदों बानलु बाथोन ओइ गिद्रु
मा बुस्थु बियो मस्ला हा नों जालाबायनोसै गाबखांलायबाय नामा नै बिथिं बेलाथि हाना दोनदों नै बिथिं दाउ बेदर गोदाना दोनदों होदो नै जोंना गेस टेंकिया माबा बेदर दोनग्रासो जाबाय दाउखौ बेसिम होनांगौ नोंसोर मा हाद्रिबो फुंथारो गोरानफ्रानो जोबथारबायनि अरा थाब मोननायनि एसे दांग्रोजोब्बाय दां एसे सुस्रानांगौ सुस्रानानै थाइजौ जाजोब्बाय सुस्रानानै संख्रि लागाय खेरखायाव गनसेनो सुजोबनानै माबानांगौ संख्रि लागायदों गथ'खौ दांग्रोजोब्बाय संख्रि लागायदों ओमफ्राय फैदोसो नाम्बार जाबाय साखिबाय नोङो औ साखिबाय जाबाय नै लोगोफोर फुजानि प्रसाद जानोसै बेखौनो फुङाव ओंखाम मोनजाखायाखै ओरैनो उखैनाया हामथारला प्रसादखौनो जालाबायनोसै बानायबाबो लाङै दोनजायो ओंखायनो बानाया आङो दरखार गैया गंनै जाबाय दाउ बेदर सबायजों अर जोंसिगौमोन हालदै आं होआखैनो जायाखै आयु दाउ बेदर एवदों सबायाव होसननो संबायसो बिथिं बेदर भाजा रानगासिनो बेरे मोदैजों नै जोंना आलासिफोरनि जानाय लोंनाया रेडि जाबाय बेयो मा बियो बयलारजों फान्थाव बिलाथि ओमफ्राय बियो सबायजों दाउ ओमफ्राय बियो आलु मटर अल बेदर अमा बेदर ओंखाम थोरसिसे जाखाबाय ओंख्रियानो मोनसेल' आंना ओंख्रिया मोनसेल'सो नै
जालाबायनोसै आं जानायखौनो देखायनोसै आलासिफोर जानायखौ देखायला आं जायै जायै गोजोखौनो लाबोयोब्रा बिसोरो बेदरखौबो सबायजों दाउजों गोबावनि उनाव दिनैसो सबायजों दाउजों मोनजाबाय खावा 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 ओंखाम जाखांनानै जिरायबाय गय जाबाय ओंखाम जानायखौ देखायबाय थायासै आङो जिरायदो जिरायदो ओंखाम जाखांनानै गय जानो जिरायबाय आलासिफोरा नै आलासिफ्रा थांनो ओंखारबायानो थांबायनो आलासिमोनहा थांबाय हनै आलासि मा जाथाबखोथाय बे मानसिफ्रा दे गेल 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 मादैया साइकेलजों फैदोंमोन साइकेलजों थांसिगोन आरो हौवायाना हिन्जावा दे बैयो लोगो जाफानाया आंलाय सोर बिनानाव सोरनि माबा जायो होननानै सानबाय थादों आरो दे आलासिफोरनि जानाय लोंनायखौ देखायासै आङो भिडिअ खालामासै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आलासिफ्राबो थांजोब्बाय जानला मोनला जाहोहरबाय मैगंफ्रानो थावासै खोमा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलां अननानै